lamangteng Disan. tam tong abuseng saimanya Remind Hello, reminder word, all Samoa, resolution money, all Samoa, Tambu position of dog, are Tommy Kanyang Company, Bukur Kane, Kayaka Kayan, Dam, Hatch bread, paper wax by Commerce. Bukuway, Omogai, Kasnai, Omogai, Bansap for now, table. To just to home. Most system. DM was signed on, they couldn't play. Dr. DM could ask. Again, DM yet, DM could ask. जों सानमास थि करिंग के संबंध माने नट दास गार्डन क्रिएटिव गार्डन तो आं तो नंनि बागै डेडिकेट खालामनो बागै रेडिं हेबन रो सिस्टेम फाइद्रा ओ सिस्टेम बागै संसाबाव चेयरमैन जों मेंबर जों आरो नेटवर्क जों बम कुटि खानाखौ ते खाना तो बरन सानान बागै संनानि बागै आला खाना नानि बागै बम नेटवर्क जों लगे बम थुथि डाइरेक्ट साना थांनो के बो सिस्टेम फाइद्रा आको Nogmanum একটা ফরম্যাট দं आ फर्मेटो फिलआप खालामो आरोना फिलआप खालामनायखौ बरफ नों नाव भेरिफिकेसन फायनायफोरा इन्सपेक्सन फायनाय गुबै जे नोंके एलिजिबल डिलिजिबल नगमानानि बे बर फटो नायनाय बो क्राइटेरियाव बुटा क्राइटेरिया नायनाय हायके नों नगमानाय नग दं दाना नगम दाना का हजार नग नामना एडिशनल नग नामनि नग टेट बर आरो थांनि लक न फैदे बं अमु फायनाय इन्सपेक्सन फैनाय जिउ टेकिं दे होन आब्रो फैपिने नग अमु खाय जतने एन्टाइटेल थाखि आरो कोन पार्टी थाखि नाय नों इलिजिबल गन मानाय न आबो नग कोनि नग नि बक्स होनला फर्म जमारदि ओकरे मान सबसे बड़ा कक के सिम बरो मुसुनि सानमु आबंका आंनि पुकिरि मांखा वाक मांखा पुन मांखा बस साइकिल मांखा हाइबन टाइम ने टेक्स डिमान्ड फैबि टेक्स डिमान्ड फैबो ओकासे फन मामा ते साकमु टेक्स फैबि अबन हिमेन वान साव अनलिमिटेड अब अनलिमिटेड गा अबन बंग आं सावो आबनि साइ समग्र बरक थांजांनानै गाफिकजोंनि गाय तंनानि तंखै जागा सेफगार्ड खैनारना मतो bonus kilo waktu keren. Ya forest no poro baku za kerja mau gini, tak kai tong mara. Aku tahu boundary boy jamu, orang nong jaga khop lagi jamu, omah gaji no khop lagi kamu. Bonus puila, kamu tahu samuni bela, kusi rahosa ya pakai samuni bela. Rahosa itu punya, buru raho. Buru raho. एडिसी तो रहा राज्य सरकार तो पूरा जुनाल जुनाल अब जुनाल या जुनाल